इनके बाजार नि वो न आरो कम्युनिटी हॉल दं टाउन हॉल आगे नरेश तांगमानी इनके जे तांगै उद्बोधन खानिबा प्लेट काहमा खलाई सई नरेश जमातिया हन सैजाक ब्ले आबसि ताकलाई ब्राव रंग रिलाई फिउ इताइसा नरेश को रामपद जमातियानि सैजाक खलाई आरो स्पिटाराय उद्बोधन ग्लाबा नरेश जमातिया बाय रामपद जमातिया कने कने खुलाव जाक इनका डाबल इंजिन बीजेपी नि डाबल इंजिन होनाब्ला आमहायसि ब्रावनि डाबल इंजिन दंबो डाबल इंजिन खला खलाय दंखा बसे आईपीएफ तिसंसि बुरिवै बीजेपी न तबु अबसे आईपीएफ ति बायसि बीजेपी बायसि ओ सबका साथ सबका विकास लाहेनो बुलाय मासि हामलायलिया आसक उल्टा लायखा सबका साथ सबका विकास तमने हिन तंगमंगो बायं खासं साइज मालायलिया हाय सिसिनिलायलायो आईपीएफ ति बीजेपी थांसा फायलाय मानैसि थांसा का सरकार फायलाय मासि सीपीएम न मालाय मालाय ओमा दल बाय दल सिलायलिया ओको हायं यादा सै रावचेनि सै जैसे पान बुमा बसा दूध चालाई तंगदे माइरी फकलाय बसाना वार ना हाय पान माइरी न्याय दिबरा न माइरी फंगलाय जे किसेन वार जागो ओ कप्लाय साइसं चाराय ब इनका सापाय मेखलाय हाय वारि सारि बारि नाय आमायंखा सै इनका ओ बीजेपी आईपीएफ ति सरकार फायमाले उ सै हायसंखा नौनो खोनाब्ले जों सैलिर माने ऐ आमहाय इनके आरो सबका साथ सबका विकास त करिखानो इनके बराव सामानि तामसा सबसे ताताल हंगा बीजेपी नाव ताताल हदा हामजाक हामजा गया तावफान ताताल हामजाक नायबो तंखौ सिगावनो हामजाक नाय त तंकेबो गोरै इनके ताबो सिगावनो हामजाकै तने रावबराव साबो इनके बराव सिगाव होनाब्ले हे देबा सिगाव बायसि दल इनके ब सिगाव ब्ले दागायनिबो दल दङ बुइनोख्ला बुवो बुइनोखा बुथारो तकथारो बरावख्ला हामजाक लाय दं इनके उ बनो लगेरिनाय राव ताबो बराव ताबो खना बराव सिगाव बराव दागाय आहायनि गलाय खनाब्ले ए आबहाय इनके आरो कुनु सबका साथ सबका विकास नि काउ करे अब सुरु ताताल छि बराव इनके ताताल लगे जे दंनाय बो ताताल न ताबो चिनि बराव द्राग चालाय हिनो जुवाक फेगलाय होनो समाज नष्ट अं होनो बराव खा तमासा नेसा मुक्त त्रिपुरा बा ओ खोनाथावबानि नेसासि मुक्त अंसिनि त्रिपुरा गबा बेलाय खोनाथाव अब सितामा खलायखा किलाओ सि आगे जुवाक दुकान सि करे जुवाक दुकान सि तांगै फेगा खलाव हामियानि तंमुंबा आमहायनो सिजागता जों तामनु खाबा 2018 जे बराव काउसामानि थाइसा फान बराव खलायमैया खलायनाया काउसि करिबा बान्दे मासिबा इनका बिग्रायावनो तामसाका रेगा बसराव 200 दिन तांग्रिनाय इनका मजुरि हिंक्लाय 340 टाका खलायनाय हायब्ले ना अब आं सामाया बराव सामासि बिग्रायावनो बान्दे मानिंक्लाय रेगा बसराव 200 दिन इनका ताबो रेगा बसराव 200 दिन का काखा kada kakana kada kaza ka sapela ha distanya berani ongko baik kau berani ongko baik kau 100 din engklai phungu waisa sari waisa photo bukhakla dabalnya da ha engklai ba 100 din 200 din kakable e abanya tabaklai phungu waisa sari waisa rega photo bu betul bu na engke abai kasi berau kariu दाला लिया देबा मियावो जों सेमाराव बाजाराव जन सभा खलाय इनके बाजारनि वनो आरो कम्युनिटी हॉल दं टाउन हॉल आगे नरेश तांगमानी इनके जे तांगै उद्बोधन खानिबा प्लेट काहमा खलाई सई नरेश जमातिया हन सैजाक ब्ले
abis taklai berau rong rilai piu itu isa nores ko rampoto jomatiani sejak klai aris pitarai udbudot glaba nores jomatia bai rampoto jomatia kene kene khulau jak glaba double engine BJP ni double engine ngana bla amha si berau ni double engine ni tongmbu double engine khala khlai tongkha o 200 दिन बुका खाना ब्ले कत काखा फुंगवाइसा 100 दिन न फुंगवाइसा सारिवाइसा फुटु बखलाय 200 दिन का खाना ब्ले हेपन रांगला माया चंगना ए आम हाइखानो बरनि ताताल बरनि वारखा बरनो 15 तासिम चिनि साइसम साका 15 लाख टाका रां रिनाय हाय रिनाय सग रिनाय बेटी पढ़ाओ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी बचाओ तेतमा तमा 299 खान बरनि खलायनाय हिनि सामगोसे मानि बरो आगे तमासा स्टेट काउंसिल ना बीजेपी रावनी एडिसिनो त्रिपुराव एडिसिनो स्टेट काउंसिल चालू खालायनायनि सायाव ताबो बुमुंदो खुरि मांखो ताबो आबो सेस आबो करिखा इंगे ताताल ताबो बरो तमा मानजाखा ताताल मानजाक मानि मंत्री प्रधान मंत्री ओसी मुख्यमंत्री ताताल साव इंगे बा मताइ काहाम बतों मताइ हामियाव तों लेना तो तोंचिन देशो मताइ काहाम मताइ हामि हमनि मताइ हामि हंगा तमा मताइ हामिया का बुरासा मताइ हामिया का तमा हाय सुमा हाय सिया देबा मताइ हामिया का तमा थुमने राव बनि राव ता बरावनि बाइक बाहिनि का थुमने राव बनि राव उ तुफां दल ए बरावनि उ बाइक बाहिनि तो हदे चिन पारा बमरा हमला खायका बराव थुमने राव बनि राव ए थुमने राव बनि राव गबा बुफासि हामिया का बसा हामिया थाइपं बुफाङा थाइपं थाइमन तो कुनु दुसकरै सियालनि बसा सियालंमा तो कुनु दुसकरै हायब्ले ना सैनि बहगनि बसा चाइमनि सैयंना तो सैचानि दुसकरै ब्ले उनका बा ओ बुफासि बुरासा मंत्री ओसि बुरासा हाय ताताल सानाय दालालसि उनका बा बसारावबा उनका बा देशबा करप्शन बा फाइसिनै ब्ले देशबा चाया नंसिनै ब्ले अफिसार बो रांसासिनाय कन्ट्रेक्टर बो रांचेसनाय नेता पेतो बुसासिनाय बयनो बयबो आपत्ति करिखा आईपीएफ टीवी बीजेपी जुट सरकार सबका साथ सबका विकास सबका बुलाय उंगैबो दुस करिखा हायब्ले लेया के फाइगा अंगा ताबो खाय yang pahara kabo बीजेपी करिखा अंगा ताबो आयं सहर तंगाय राखो चरन मालाया हंग्लाबा जोंनोसि जुट खलाय मालाया हंगा तो आयं टाउननि वानसाराबो आशा करिखाबले हे देबा आगे सीपीएम रो भाइनो पाहार 20 टा आसन गणमुक्ति परिषदनि बो गने पाइसि 21 22 23 ता 11 खान 31 का मन्त्री गठन हागे सीपीएम मा सांगां तिया देबा गताबो ओ 21 22 जना ओ 20 ला ताबो तिप्रामा थासि हाइब्ले इंगा सीपीएम बो ओ 20 खान गनि मालाया बीजेपी 20 खान गनि मालाया गबा आयं टाउननि सिमिसि गने फाइसि इंगाबा टाउन बा सीपीएम बो 21 22 नि मागनि लाया बीजेपी मागनि लाया हंगा बाताबा बराबा कलिलै जाम खनाब्ले इंगा ताबो बीजेपी आबनि बागै yang जोंनो बो तिप्रामा थानो बुवारान बो एलायन्स खायमालाया हंगाबा आयं पाइना आशा करिखा बारा ताबो हाय जे खेफा सिकेसिया नंसु जे खेफा केसेन न हिसाब खानायला जे खेफा बरा ताबो केसेन इंगा सिनि तो अरब तो जों हाताय तो जों 20 खान तो सिन एसटीउ तो जों मानायनो आगे आईपीएफ ति भागों गनेउ आईपीएफ ति रो सांगाव खानै बरा गनेउ नि बीजेपी हाव कांग्रेस जाकारै सीपीएम जाकारै बीजेपी हौ सांगैसि आईपीएफ ति जुनिया दवा इंगा ताबो हायनो सिनि बुवाग्रानि बुट बासारि जाक सिनि जेनेरेल दं इंगा आरो ताबो वानजिराव हाव ओङै दं इंगा ताबो 21 22 23 नै ताय 11 खान जेनेरेल ओ एसिराव ता 11 खान मांगा जों मन्त्री अंखा देबा ता 11 खान मानार लाइकु खा जिनि 20 खान चाका तङै ता 11 खान मानार जों लाइकु बराव एकनिसिमि गनै फाइनेन द लाइकु 31 खानानि के बुकाइस मालाया अंक गताबो तिप्रा मथानो जेखपानि तिप्रा मथानो के पाइलिया ताबो इंगा ताबो बराव बा तासिं जिनि आनि गुपो तमा हिंसाकामोन चाकरि नाय कपाल ताताल साकवाना बरावनि आसो 5 बोसोर थाङि बराव बासा फान चाकरि मैया
बैनोरा रिमाया फाउं सितों निजिनि बसारा सासि नायमाया साख्रि आ मन्त्रीनि बसाराव नेतानि बसारावसो साख्रि नायमायाला बाहायकला आनिखौ पुनला साख्रिसो बौ ए अमाहाय अबस्थाव बराव कबर साजा आङो मामोनि माने उसिगाङो बिसिकताल रामपदनि कोनो फटो गोबां मा थेलायका नवबर्षनि हामबाय होनाय थेलायदा किलाराव थुम थेजाक हा रामपद बा बज चाइनानि गुलाबा तुइ फैला निज मानाय सिबले पर्द सिखरि खाबन फुटुआ पर्द हंक्ला भारतनि जातीय खुम गुलाब हंक्लाय चाइनानि जातीय खुमले अब छि उ सिपिएमनि बिरुद्धे सामना ता पर्द कोनासि पर्द खिबिसि गुलाब कोनासि खारजाक दाम पद ताब पर्दना आसालाया ना नाय दि पर्द करिखासि आरोसि गुलाब कोनासि ब खारजाक दाम पद आसालाया मुसिगाङो रथिन्द्र खोब सासाव रथिन्द्र उ चिनि लगे तंनाय रथिन्द्र लन्डा बुबा रामपदनि बाहना दुइ बसाया देबा साजाकनो आव कोबाय बियं जोगबाय रामपदनि बिहिबायता पाइलिया तांलायानि रांरक तासबायसिदि जे मामाखो खातिसिदि आसो आगे बुट बासाबो सबाय मानि हजागै तंगो यं हिसाव इनका बैने का तो आव खोनाले ओ रथिन्द्रल बियं साबा न काइसाबले बरा इनका खोनावता ब न काइसिन खबर बा जोंबा बै खोनाया जों मां नि अनेक किसु सालाया देबा पाइलियानि तांलियानि तांसिदि अजनै रांरक खरस खायसि हजागै खितंखा तानो यं हिसाव गा काजे तावाना पाइदि जों बसगाङो फायनाय बुवाग्रानि मुङै जों कप्लायंनाय बुवारानि मुंबाय बाक्सा सानाय बिसखान अक तिप्रासा थानजाल हन्तामनो वानसानो बुधबाचारि अब काइसेसिनि प्रश्न सिकियासिम बरनि युट्युब राव नायखाख्लाय फेसबुक राव नायखाय आबमं कमेन्ट आङाबन सावानो वानसानि पार्टी अंखा सिपिएम बाय बिजेपि कांग्रेस जों आरो थांग्ला बराव निसा जों सि पार्टी मालिक तिप्रा मथा वानजा चिनार फैगा चिनि सामांनाय बराव हे देबा बिजेपियाव जों थांमाखा जों बरावनो चुबानानि माथां जों बरावनो चुबाना थांमानि हायब्ले सिपिएम जों थांग्लाय वानजिनो जों चुबाना थांमानि बिजेपियाव थांगाखा जों वानजिनो चुबाना थांमानि चिनि बराव किन्तु चिनि आरो बराव फैगा हांग्लाय बराव चनो चुबा मानि मा फायमानि बराव बुध बाचारिनाय राजा सिटं एरिया देबा सबाना मन्त्री जिने बुवारान चंहुनाय हायब्ले ता पासंखा सबाना मन्त्री ब पदने आ बुवारान चंनाय ए फना तंमं हामलाया बन आउट थाइने का बुवारान खाइने ब्ले बचिनि पार्टीनि जों पार्टी नक फां गबा बैनो बैचुबाना फायमबा जों ताम चिनि ताम खति नों सुबा जांमा आं सुबा जांबा ताम खति तं बैनो सुबाय तमिमानि सि बैनारा हाय नों मागना बुगिमा तमिमा सिनि जिबा खति ब्ले लस आबसि बै फायमासि बै चना चुबाना फायमासि खति फुन अंक सिरिंया गजा बराव आसक माइकासि बराव राजनीति खा दं ओंक्ला बराव सराबसानि बागै फायमानि दैक्रि पर्द बारमानि दैरानखा पाइका बराव नि दै हिंक्ला आईपीएफ बाने तिप्रा सासि हे देबा तिप्रा सारावसि दै अंगै आरो पर्द बारलु तिप्रा साराव तु बरावनो ताव तिप्रा साराव करि खाबले नुगानो नायदि